27 सेप्टेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव सोलोंथाइ फसंथानफोराव गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै कामरुप मेट्रपलिटान जिल्लायाव रैखाथि राहा लानाय जादों। सर्व शिक्षा असम, कामरुप मेट्रपलिटान जिल्ला मिशन कर्डिनेटर आरो फरायसालि नायदिंगिरि दीपिका चौधुरीया मेम' नं SSA/KAM/TTD/2013/40/1674 नि गेजेरजों मोनसे बिथोन होनानै मिथिहोयो दि रावबो फरायसाया फरायसालियाव हाथियारफोर लानानै हाबनो मोननाय नङा। नोगोराव फरायसालिनि गाहायफोरनो फोसावनाय गोख्रों बिथोनाव बेखौबो मिथिहोनाय जादों दि रावबो फरायसाया फरायसालियाव गोबौ हाथियार लानो हानाय नङा। बेनि अनगायैबो गुटखा, सिगारेट, सादा, फेग्रा मुवा बायदि मुलिफोरखौ जाहाथे जगायनाय जाया, बेखौ रोखा खालामनो थाखाय गोख्रों नोजोर होनांगौ। फोरोंनायनि सिगां फरायसालिनि गासैबो फरायसाफोरनि बेगफोरखौ नायग्रोमनांगोन। जुदि फरायसाया बेगाव एबा बिसोरजों बेबादि जाजाथाव फेग्रा मुवा एबा गोबौ हाथियार मोननाय जायो, अब्ला बिमा-बिफानोबो थाबैनो खौरां हरनांगौ। बिथोनाव बेखौबो गोख्रोङै मिथिहोनाय जादों दि बे रैखाथियारि राहाफोरखौ सानफ्रोमबो सोलिहोबाय थानांगौ। नैथियाव, फरायसालिनि हस्टेलाव सा 21 उन्दै फरायसाफोरखौ आथोनारि गाग्लोबनायनि जाथाया सोराङाव फैदों आरो बे मुगैथाव जाथायाव सानै फोरोंगिरिफोराबो लोब्बा दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे मुगैथाव जाथाया अरुणाचल प्रदेशनि सियामी जिल्लानि मणिगंनि गंसे सोरखारि थाग्रा फरायसालियाव जादोंमोन। बे मुगैथाव जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ अरुणाचल प्रदेशनि बिजिरसालिया सासेखौ थैनायनि साजा फोसावदों आरो सानै फोरोंगिरिफोरखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। अरुणाचल प्रदेशनि सियामी जिल्लानि मणिगंआव गंसे सोरखारि थाग्रा फरायसालिनि हस्टेलनि वार्डेन युमखेन बाग्राया गोबां बोसोरनिफ्राय गोबां फरायसाफोरखौ आथोनारि गाग्लोबगासिनो आरो जिनाहारि खालामनो नाजागासिनो दंमोन। 2022 मायथाइयाव सासे बिमा-बिफाया युमखेनजों गावनि जावजा फिसाजोफोरखौ आथोनारि गाग्लोबनायनि सोमोन्दोआव जिल्लानि मणिगं पुलिस थानायाव मोनसे एफआइआर होदोंमोन। पुलिसनि नायबिजिरनायाव सोरखारि फरायसालियाव हस्टेल वार्डेननि बे मुगैथाव खामानिनि गोबां बिथिंफोरखौ मिथिनो मोनो। जाथाया सोराङाव फैनायनि उनाव सा 19 गुबुन फरायसाफोराबो युमखेनखौ आथोनारि गाज्रि खालामनायनि दाय होदोंमोन। अरुणाचल प्रदेश सोरखारा उनाव बे केसखौ क्राइम ब्रान्चनो दैथायहरनानै एसआइटि दानानै होयो। एसआइटिनि नायबिजिरनायाव 4 गुबुन सुबुंफोरनि मुंफोरखौ मिथिनो मोनो जाय बे जाथायाव हेफाजाब होगासिनो दंमोन। फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि सिंथुं यरेन आरो सासे हिन्दी फोरोंगिरि मारबं गामदीखौ आथोनारि गाग्लोबनायाव लोब्बा थानाय मोननाय जायो। इउपिआ जर'खा पक्स' बिजिरसालिया थांनाय मंगलबाराव 7 दायनिगिरिफोरनि गेजेराव 3खौ दायनिगिरि फोसावो। 2 गुबुन दायनिगिरि डेनियेल पार्टिन आरो ताजुं यारफेनखौ रेहाय होनाय जायो। बेखौ मख'नो हायोदि युमखेन बाग्राया इं 2014 मायथाइनिफ्राय मणिगंनि गंसे सोरखारि थाग्रा फरायसालियाव फरायसाफोरखौ आथोनारि गाग्लोबगासिनो दंमोन। युमखेना फेग्रा मुवा आरो उन्दुनाय मुवाफोरखौ जानो गनायथि होनानै गावनि गाज्रि लुबैनायफोरखौ जाफुंहोदोंमोन। बेनि गेजेराव सा 14 फरायसाफोर आरो सा 7 फरायसाफोरा बोलि जानांदोंमोन। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला बे अनजिमाया बांसिन जानो हागौ। गोबां बोलि जानांनायफोरा लाजिनांनायनि थाखाय पुलिसनि नायबिजिरनायाव हेफाजाब होआखै। जर'खा पक्स' बिजिरसालिनि बिजिरगिरि जेफ्लुसाया मंगलबाराव 3 दायनिगिरिफोरखौ दायनिगिरि खालामो आरो सासेखौ फासिनि साजा आरो गुबुन सासेखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावो। बे 3 दायनिगिरिफोरा मारबम गानमादिनि सासे आइजो फोरोंगिरि। मोनसे बिबुंथियाव क्राइम ब्रान्चनि बै समनि पुलिस सामलायगिरि रहित राजबीर सिंह, जाय बे केसखौ नायबिजिरगासिनो दं, न्याय बिफाननि गोख्रै आरो थार बिजिरनायनि थाखाय बिजिरसालिखौ साबायखर बावहरो। थामथियाव, नोंथाङाबो टिकेट दानालासे रेलगारिजों दावबायो नामा? जुदि नोंथाङा दावबायो, अब्ला नोंथाङा 1989 मायथाइनि रेलवे आयेननि सिङाव साजा लानोबो थियारि जानांगोन। सा-सानजा सीमा रेलवेआ एप्रिलनिफ्राय सेप्तेम्बरसिम टिकेट गैयाजासे दावबायग्रा दावबायारिफोरनिफ्राय जुरिमाना महरै 34.06 कौटि रां बुथुमनो हादों। गासै 3,96,000
101 दावबायारिफोरनिफ्राय बे गिदिर जुरिमानाखौ मोननाय जादों। थांनाय बोसोराव सा-सानजा सिमा रेलवेआ बे समावनो टिकेट गैयाजासे दावबायग्रा दावबायारिफोरनि गेजेराव सिग्रोमनानै गासै 33.78 कौटि रां बुथुमदोंमोन। जरिमानाया थांनाय बोसोरनि रुजुनायाव 0.51% बांसिन। मोनसे फोसावलायाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ दावबायारिफोरखौ मिथिहोदों दि बेफोरबायदि आयेन बेरेखा दावबायारिफोरखौ 1989 मायथाइनि रेलवे आयेननि सिङाव जुरिमाना फोनांनाय जागोन जुदि बिसोरो टिकेट गैयाजासे एबा मोनसे थि जानथायसिम टिकेट दाननानै बेनिफ्राय गोजानसिम दावबायब्ला। बेनिखायनो नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ साफ्रोम दावबायारिफोरखौ बेबादि जुरिमानानिफ्राय बारग'नो थाखाय टिकेट गैयाजासे दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। ब्रैथियाव, चिरां जिल्ला बासुगावनि बुथियापारायाव बाङासिङा एबा गोबाय गिजि जिरादनि गुदामनि सिङाव दोनथुमनाय मोसौ बेदर बोखांनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। मैया सानजौफुआव सासे जायगानि लाइमोना जर'खा खामानिनि थाखाय बुथियापारानि सिंगिमारि दालांनि साखाथियाव थानाय आनवार हुसेन मुंनि सासे सुबुंनि बाङासिङा मुवानि गुदामाव हाबहैदोंमोन। सेंग्राया गुदामनि सिङाव मोनसे खथायाव गोबां बिबांनि बेदर दोनथुमनायखौ नुनानै सन्देह खालामनानै सोंथि खालामो। अब्ला गुदामाव खामानि मावग्रा सासे आइजोआ गिबियाव बेखौ बोरमा बेदर बुंदोंमोन, नाथाय उनाव मोसौ बेदर होननानै सिमान लायो। सेंग्राया गावनि मबाइलाव भिडिअ बानायनानै बासुगावआव RSSनि दैदेनगिरि आरो मावथिफोरनो बे भिडिअखौ दैथायहरो। बे समावनो हिन्दु गोहोम गोनां ओनसोलाव मोसौ बेदर बोखांनायनि खौरां मोननायनि उनाव ओनसोलारि RSSजों लोगोसे हिन्दुत्व आफादफोरनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो आनवार हुसेननि गुदामाव आनवार हुसेनखौ बेंखननानै गोबां सोंथि खालामो। बे समावनो बासुगाव पुलिस थानानि पुलिस मावथिफोरा जाथाय जायगायाव गोबां सुबुं थुबुर जानायनि खौरां मोननानै जाथाय जायगायाव सौहैयो। मोसौ बेदरनि सायाव थासारिया गाज्रिसिन जानायनि सिगां आनवार हुसेनजों लोगोसे 4 किल'ग्रामसो मोसौ बेदरखौ हमनानै पुलिस थानायाव लांनाय जायो। पुलिसआ आनवार हुसेनखौ थानायाव लांनायनि सिगां खौरां बिजोंनि सिगाङाव सिमान लायो दि बिथांनि गुदामाव मोननाय बेदरा मोसौ बेदरमोन होननानै। आनवार हुसेननि गुदामाव आलासि फैगोननि थाखाय क'क्राझार जिल्लानि सालाकाथिनि सासे सुबुङा बेदरखौ होलांदों होननानै सिमान लायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।